मोनसे भिडिअखौ खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय खुलुमबाय बाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं बेफोरबायदि जि गोजौखा ओमफ्राय जोंहा बियो माने मैगं बारियाव डान्स खालामनो नागिरदों आरो ना मैगं बारियाव डान्स खालामनो नागिरदों माने मोसानो मा होनो कभार भिडिअ खालामनो नागिरदों आरो ना बियो ओमफ्रायो नै माबा बेयावनो खालामगोन आरो ना जोंना जायगाया बेयावनो दाबायदि डान्स खालामो नायदो नोंसोरबो नै जायगायाबो लकेसनाबो आंनि माबा मैगं बागान बारियावसो आरो ना गय बारि बै गय बिफांखौबो नुहुरजोबो ना ओंखायनो माने साइज नुयो आरो भिउखौ गोरोंथाराय फाग्लिया मोसानो रोंखायो मागे एक्टिंआनो लाजाया बाराद्रायथार